गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनि खौरां। सासे बर' फिसाखौ मैदेरा गाथारदों। बिजनि सोहोरनि साहा मानास हाग्रामानि कुक्लुं हादानाव बर' फिसाखौ मैदेरा गाथारदों। मैदेरजों जखा जानाय सुबुंखौ रबिराम बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। मैदेरजों गाथारजानाय चिरां बिजनि 4 नं धर्मपुर गामिनि 82 बोसोर बैसोनि रबिराम बसुमतारीनि दुखुथिया नखराव बिजनि जिल्ला उफिलनि आफादगिरि पनेन बर'आ खौरां लाहैदों। खौरां लाहैना दुखुथिया नखरनो बिटिआर सरकारनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होनना बुंथियो। मख'नांगौदि बेबायदि दुखुनांथाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय जाथाया गोबां खेब जाबाय। बेनिखायनो बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारखौ बेनि सायाव रैखाथि होनो हाबा मावनो खावलायदों। ट्राइबेल हारिखौ रैखाथि होनो गोख्रों दाबि ट्राइबेल संघनि। ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायखौ होखारनांगौनि दाबिजों गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघआ साइकेल रेलि खालामदों। नोंथांमोना देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा मोदोम मिजौनाय सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंना जेंसिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनि महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन, जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टर अजाजों फाहामथाय लाना रोजा रोजा रां गारसेयावबो नांगौ बायदि मोजां फिथाइ मोनाखै। नाथाय बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं, जेराव बिथांमोना आयुर्वेदा थेरापिस्टजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गाव एबा न'खराव बा गामियाव बेफोरबायदि जेंनाजों सोरबा भुगिना दङब्ला बिथांमोननि जानबुं नाम्बाराव आबुं A to Z खौरां लाहरनो हागोन। बाक्सायाव हाग्रा बिफाननि गिख्रंथाव खामानि। सिखाव फालांगिनि सन्देहजों सासे दायगिरि सुबुंखौ गुलि गावनाय जाथाय। हाग्रा बिफाननि गुलिजों गोब्राब जोखोम जानाङो निर्मल बसुमतारीया। जोखोम जानांनाय निर्मल बसुमतारीखौ GMCHआव दैथायहरो। बे जाथाया सोमजियो बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय फारौफुरनाय सिमना ओनसोलाव। जोखोम जानांनाय निर्मल बसुमतारीया गोथार बर'दिन फोरबोनि हाग्रायाव बन लायनो थांदोंमोन। गुलि गावनाय जाथायनि सायाव हाग्रा बिफाना पुलिस बिफाननो जेबो मिथिहोआखैमोनब्लाबो गुलि गावनाय जाथायथिलियाव सिमला पुलिस बिफाना थांना जोखोम जानांनाय निर्मल बसुमतारीखौ लानानै फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होनना पुलिस आरो ओनसोलनि थागिबिफ्रा फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आर'नाइ हान्जाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव हाबा, पार्टी, पिकनिक जायखिजाया पस्टफोराव खामानि जेरै ओंखाम ओंख्रि खुरनाय, दै जानाय लोंनाय राननाय बायदि बायदि खामानि मावनो सोरनोबाफोर बैफोर खामानिनि थाखाय गोनांथि जादों एबा गोनांथि जायोब्ला 6002609964 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन होनना बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। गुजरातनि तापी जिल्लायाव फिसाजोनि कलेज फिस होनायनि थाखाय बिफा बुकुल पाटेल 42 बोसोरा बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बे दुखुनांथाव जाथायखौ दिल्लीनि डेपुटि चिफ मिनिस्टार आरो आपनि दैदेनगिरि मनीष सिसोदियाया मोनसे निउज रिपर्टखौ टेग खालामनानै बुङोदि बेयो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा दि बेबायदि जाथाया 20थि मुगायाव जादों होननानै।